जनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों गोब्राबै जोखोम जानाय सानै सुबुंखौ एएमसी देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जाबाय। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय गालि मेसाखि 512 नं राजा लामायाव अट' आरो स्कर्पिय' गंनैनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव बे जाब्रबथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जोखोम जानाय सानै सुबुंखौ जनाय लहितपुरनि अरुप देउरि आरो नेपालि बस्तिनि खरगेश्वर मरां होननानै मिथिनो मोननाय जादों। स्कर्पिय' सालायग्रा सानै सुबुङा खारखोमादों होननानैबो ओनसोलनि सुबुङा फोरमायदों। जोखोम जानाय सानै सुबुंखौ मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जाबाय। তিনিআলিত এটা বলেৰো গাড়ীৰ এটা টেঙাগুৰি মানে স্কৰ্পিঅ' আৰু এটা কি তিনিচকীয়া অটাই খুন্দা খালে। খুন্দা খোৱাত মানে মোৰো অৱস্থাত থাকিলে মানে যিটো অটৰ মানুহ দুটা আছিলে গাড়ীৰ হ'ল, কিন্তু বাকী স্কৰ্পিঅ'টো তিনিটাটো পলালে। অটত মানে কিবা ভৰ্তি আছিলে, মদ ভৰ্তি আছিলে, বাকী কি আছিল সেইটো নাজানো। অট'টো ক'ত আছিলে? অট'টো ক'ব নোৱাৰো, এনেই শুনিছোঁ কিবাৰ বুলি জোনাইৰ বুলি, আৰু সিটো গাড়ীটো গম নাপাওঁ ক'ত। মানুহ কেইজন আগত হৈছে? এনেই দুজন আছিলে, সিটো গাড়ীত তিনিজন আছিলে। এতিয়া বলেৰৰ কাৰণ মানুহ পলালে আৰু দুটা তিনিটা মানুহ আছিলে, সিহঁতে পলালে। বাকী অটৰ মানুহটো বহুত ইনজুৰ হৈছে। এইটো কিয় নিয়া হৈছে? সিহঁতক 108 লৈ গ'ল। এতিয়ালৈকে পুলিচ আহি পোৱা নাই? এতিয়ালৈকে পুলিচ আহি পোৱা নাই। এতিয়ালৈকে এঘণ্টামান হ'লেই এতিয়ালৈকে পুলিচ আহি পোৱা নাই। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360